Hai लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान ब्लगाव बयखौबो बरायनाय थाबाय गोदान भिडिअआव नाय गथ'फोरखौ दिनै 16 नभेम्बर ना बर' थुनलाइ सान बर' राव गेवलांथों ओरैसो देलायहोनो थांनो ओंखारबाय नै दिनै प्रग्रामा दिनै ना ओमफ्राय दख'ना गाननानै फैखाबाय ओमफ्राय दा मेकआप गाहोनांगौ गथ'फोरखौ देलायहोनांगौ ओमफ्राय जों थांनो ओंखारबाय आरो ओमफ्राय सासेयाबो फैबाय नै मा होनबायलाय ओमफ्राय माबायालाय बोरो मा ओइ लादुआ गबोबाय लादुआ लादु नागिरैलाय माबा लादु गबो जाबाय गथ'फ्रा जमा जमा फैबावो लेंहर गनानै थाबोखो दे लामायाव गवाखैथ' नागिरै थां मोनागौ माने जोंनि सिनायावहाय थाब थाब बिबारा गाबायनो बे नारेफोरखौनो देलायहोनो थांगासिनो मेगना बुथे बुथे ओमफ्राय फिरबोला थिखिनायाव जा थाबोनांगौ आरोखि ओमफ्राय दुगैयाखैबो देलायाखैबो बुथे बुथेसो फैदों जोङो सिखारग्रोमोन रावबो दादां दे खौ गिबियावनो आंखौ फार्स्ट देलायहोनोसै नै टेम्पोलिखौ नै दा गथ'फोरखौ देलायहोनो थियारि जाबाय जोङो ओमफ्रायो आंखौ खेबनाङा होनला होमबालाय नोंसिनाव दंखायोबालाय जोंलाय मानोथो लाबोनाय खानायफ्रा फैखो फोथाफ्रा बोखार गयमायाबो खा नै फार्स्ट टाइम मासो नै बेलाय ए बांद्रायबाय पाउडारसो फुनलायबावदों खोमा इसोरो मोखांखौ पाउडार फुनलायसै बिदिनोथ' देलायना फैखानांगौ आरो मोखां खिनिखौ देलायना फैखानोबा नोंसोर खानायखौल' माबानो दख'नाखौल' बानायनो हासिगोन जों माला मोखाङाव दादै फुबावबाय सासे देलाय जागोनलै माइसिबार नै गथ'फ्रा देलायखांबाय ओमफ्राय आथुर जाबाय भिडिअ खालामनो मोनासै जि आथुर जाबाय थांनो देलायखांनानै मोसाहोनो नागिरबाय गैया फट'बो खेबनो मोनासै सोरबा बिबार मोनाखै होननाया मोनबाय ना मानो फुथेलखौ थुवाखै बावगोन बोरो फुथिया माबाया बिबारा बिबार गैया होनदों मानो फुवाखै माथो मोनबाय होननाय बिबार मोनाखै आं अबाव बायनो मोननांगौ सोरबा बारसे हो बुरजाबा सोरबा बारथाम खेबदोंबा खाफायाबा माथो रबारखौ नुबाय गथ'फोरखौ फट' खेबनो नागिरबाय गैया बै रिजुनिखौ थुदा रिजुनिखौ मोनसे बख'नानै ओइ गुवारखौ मोनसे बख'नानै थु होआबा जायो जाम्बिफोर दायाव मोसाबाय थादों बे थिं मोनसे ओमफ्राय जोंखौ नायदोंब्रा बुग्लेब बुग्लेब सिखारनानै फैग्रोदों नालाय बुग्लेब जालाबायबाय देलायखांहोनानै थिनहरबाय गथ'फोरखौ थिनहरबाय थांसै मेथाइ जाबाय होदो थांसै
जोंहाबो भिडिअआ बेखिनियावनोसै फोजोबनाय जाबाय आरो गुसुं जाबाय भिडिअआ बाय बाय टाटा